खुलुमबाय आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों बे भिडिअआ जागोन गुदि फरायसालियाव फरायनाय जोंनि उन्दै फरायसा बिसोरनि बिमा बिफा आरो फोरोंगिरिफोरनि थाखाय आं आसा खालामदों बे भिडिअनि गेजेरजों जोंनि बिमा बिफा फोरोंगिरिफ्रा माबा मोनसे थुलुंगा मोननो हागोन आरो माबा मोनसे मेसेज मोननो हागोन दा जों बयबो मिथिगौ जोंनि हारिनि जोंनि समाजनि आरो न'खरनि इयुनानो जाहैबाय बै उन्दै गथ'फ्रा जों बयबो लुबैदों बे गथ'फ्रा देरनानै जोंनि हारिनि साफा दैदेनगिरि जाथों साफा थुनलाइगिरि जाथों साफा गुनि गियानि लेखा गोरों मानसि जाथों दा बेबायदि जानो गोनांब्ला नाथाय जों बिसोरखौ उन्दै समावनो खालामनो हानांगोन उन्दै समावनो जों बिसोरनो गोग्गो सोलोंथाइ गोग्गो गियानखौ होनो हानांगोन जुदि होनो हायाब्ला नाथाय जोंनि साननाया मालाबाबो जाफुंनाय नङा आरो बै उन्दै गथ'फोरनि जा इयुन बे इयुनाबो धंस जालांगोन दा बेखायनो जोंहा बयहाबो बिबान दङ बै उन्दै गथ'फ्रा जाहाथे गोग्गो सोलोंथाइ गोग्गो आखल आखुखौ दानानै लानो हायो जों जेरैहाय थाला बिल्डिं लुनो नागिरोब्ला जोंनि जे फाउन्डेसन बे फाउन्डेसनखौ गोग्गोम एबा मजबुत खालामो थिग बेबायदिनो जोंनि उन्दैफोरखौ जुदि जोङो इयुनावहाय गोजौ थाखोनि सोलोंथाइ होनोब्ला गुनि गियानि मानसि खालामनो गोनांब्ला जोङो उन्दै समावनो बिसोरखौ दानानै लानो हानांगोन आरो उन्दै समावनो दानानै लानो हायोब्ला बिसोरखौ साफा मोजां मानसि जानायाव रावबो होबथानो हाया नाथाय दुखुनांथाव बाथ्राया नैबेसो जोंनि गेजेराव दायो गोबां सरकारि गुदि फरायसालिफोर दङ आं गासैबो फरायसालिखौ बुंनो नागिराखै जायफोर फरायसालियाव फरायनाय फरायसाफ्रा थाखो 4 थाखो 5 पास जानायनि उनावबो गावबागावनि मुंखौ लिरनो रोङा सानजाबनाय साननायफारि रोङा हांखोखौ सिनायजोबनो रोङा दा बेनि ओंथियानो जाहैबाय बैसोर गथ'फ्रा इयुनाव आरो जेबो जानो हानाय नंलिया नाथाय बेबायदि होननानै बे गथ'फोरखौ जोङो दिनैनि दिनावहाय गारसोनानै दोननो हानाय नङा दा बेखायनो माखासे साननो हनो रोंनाय माखासे थाखा फैसा गोनां सुबुंफ्रा दिनै गामिनि सरकारि गुदि फरायसालियाव होआबालासिनो प्राइभेट स्कुलफ्राव हैदोङो गावबागावनि गथ'नि इयुननि मोजांनि थाखाय दा बेखायनो दिनै गामिनि गुदि फरायसालियाव गोरिब थाखोनि खामला हाजिरा मावनानै जाग्रानि फिसाफ्रासो लेखा फरायो दा सोंथि सिखारो अब्ला बैसोरनि फिसाफ्रा लेखा रोंला नामा एबा लेखा रोंनो नांला नामा आं बुंदों बिसोरनि फिसाफ्राबो लेखा रोंगोन आरो लेखा रोंनो नांगोन दा बिनि थाखाय जों गार्जेनफ्रा सांग्रां जाथारनांगोन कनसियास जाथारनांगोन आरो साफ्रोमबो फोरोंगिरिया समाजाव गावबा गावनि बिबानखौ बुजिनो हानांगोन रुजुननानै लानांगोन आरो साननानै लानो हानांगोन आङो समाजनि खामानि मावनि दा आङो बेफोरबायदिनो गंसे फरायसालिनि बिदिन्थि होनो नागिरदों जाय फरायसालियाव फरायनाय गथ'फ्रा प्राइभेट स्कुलाव फरायनाय फरायसाफोरजों समान फेर फाथिनो हायो ओंथिया जाबाय प्राइभेट स्कुलाव जि सोलोंथाइखौ होदों बे एखे सोलोंथाइखौ बे गुदि फरायसालियाव फरायनाय फरायसाफ्रा मोननो हादों समान कुवालिटि बिसोरनाव दङ दा बिसोरो बे सोलोंथाइखौ फोरोंगिरिफ्रा माबोरै होखो गथ'फ्रा माबोरै मोननो हाखो जों बेखौ मिथिनो नाजानि बे फरायसालिनि मुङानो जाबाय 763 नं नतुन बेतबारि फरेस्ट गुदि फरायसालि 1954 मायथाइयावनो बे फरायसालिखौ गायसनदोंमोन आरो बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया आंनि आफायानोमोन आरो आथिखालाव बे फरायसालियावनो आफानि जायगायाव आंनिनो असे फंबाय सन्तोष ब्रह्मआ गाहाय फोरोंगिरि हिसाबै खामानि मावगासिनो दङ आरो बेजों लोगोसे हेमेन ब्रह्म आं बिदा जायो बिथाङाबो बे फरायसालियाव खामानि मावगासिनो दङ हेमेन ब्रह्म बिथाङा गाहाय फोरोंगिरि नङाब्लाबो बे गथ'फोरखौ बांसिनै दैदेनगासिनो दङ दा खोथाया जाहैबाय जों जेब्ला फरायजेनदोंमोन बे फरायसालियाव बै समावबो जोंनि फरायसालियाव सानैल' फोरोंगिरि दंमोन बे सानै फोरोंगिरियानो जोंनो गोग्गो सोलोंथाइखौ होनो हादोंमोन आरो जायनि थाखाय बै समावहाय जों आरो जोंनि सिगांनि फरायसाफ्रा BA पास MA पास जानो हादोंमोन बे गुदि फरायसालियावनो फरायजेननानै आरो आथिखालाव गोबाङानो प्रफेसार मास्टार अफिसार जाबोबाय दा बेखायनो आं बुंगोन दिनैबो जोंनि गुदि फरायसालिफ्राव सानै एबा सासेल' फोरोंगिरि दं बे फोरोंगिरिफ्रानो जोंनि गुदि फरायसालिनि फरायसाफोरनो
गोग्गो सोलोंथाइखौ होनो हागोन जुदि नाजानाय दङब्ला। नाथाय जोङो मिथिगौ बा नुनो मोन्दों आथिखालाव जोंनि साफा सानै फोरोंगिरिफ्रा जे गार्जेनफ्रानो कनसियास नङा, गार्जेनफ्रानो मोजां नङा, गार्जेनफ्रानो जेबो गथ'फोरखौ केयार खालामा। दा बेफोरबायदियाव जों बोरै गथ'फोरनो सोलोंथाइ होनो बायदि बायदि सोंलु। नाथाय बे फरायसालिया मोनसे बिदिन्थि जानानै दङ। मानोना बे फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरनि बिगोमायाबो सानफ्रोमबो खामला हाजिरा आरो हादानाव आबाद मावनानै जाग्रा सुबुं। बिदिब्ला जों मिथिनानै लानि बेफोरबायदियावबो बे फरायसालियाव फरायसाफोरनो बै फोरोंगिरिफ्रा माबोरै गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइखौ होनो हाखो। जोङो फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि बिगोमा, फोरोंगिरि आरो स्कुल मेनेजिं कमिटिनि सोद्रोमाफोरजों खेबसे रायलायहैनि थु। स्कुलाव फैयाबाथाय बेबायदि सारमोनाबो खबर लायो आरो जोंखौबो खबर लायो आरो जोंबो गार्जेनफ्रा स्कुलसिम फैथारनो हायाबाबो ससे दोनफैनानै सारमोननि हेफाजाब लानानै स्कुलाव आरो गासै सारमोना जोंनि गथ' गथायखौ गावनि गथ' बायदि अननानै हेफाजाब खालामो आरो जाहाथे आरो फैगौ सम थांबाय थानाय समावबो बेबायदि जाहाथे सारमोना जोंनि फिसाखौ जोंनि गासै गथ' गथायखौ अननानै बेबायदिनो खालामलांगोन आरो जेब्लासिमबो जों बेबायदिनो आसा खालामबाय। आं बे फरायसालिनि जिखिनि फरायसा बे फरायसाफोरखौ प्राइभेट स्कुला जिबायदि फोरोंथाइजों फोरोंदों बेबायदिनो आं बे फरायसालिनि फरायसाफोरखौ क थाखोनिफ्रायनो पेन्सिल बहि बेबायदि लाबोनानै प्राइभेट स्कुला जेरैबायदि फोरोङो बेबायदि फोरोंनाय आदबजों जों गथ'फोरखौ जागायजेनो। दा जोंनाव आगोलनि बायदि बे सिलराव पेन्सिलजों लिरनाय बे हुदाया गैला। जों प्राइभेटफ्रा जेरैबायदि उन्दैनिफ्रायनो बहिनि सायाव जेरै कार पेन्सिलनि गेजेरजों लिरनायखौ सोलोङो, जोंबो दिनै बे फरायसालिनि सानै फोरोंगिरि दं जोंहा बे फरायसालियाव। सानै फोरोंगिरिनि गेजेराव जों गथ'खौ बोरै फोरोंनांगौ, दानि दिनाव जोङो गथ'फोरनो माबायदि क्वालिटि इडुकेसन बेखौ होनांगौ, जों बिनि सायाव सावरायो आरो सावरायनायनि गेजेरजों जों बे गामिनि जेसेबां फरायसा फरायसुलिफ्रा बे फरायसालियाव फैयो बेखौ जोङो जोंनि न'खरनि जिखिनि गथ' गथाय, आंनिनो असे जिखिनि गथ' गथाय बिसोरखौ जेरैबायदि आङो अनो बेबायदिनो बे फरायसालियाव फैनाय साफ्रोमबो न'खरनि गथ' हौवासायानो जा हिनजावसायानो जा गेदेरनिफ्राय उन्दैसिम गासैखौबो आङो समान नोजोरै सोलोंथाइ होनो लादों। बेवहाय सोरबा दुखिया, सोरबा माहाजोन, सोरबा जानो गैयै, सोरबा बेंगुरा होननानै जोंनाव बासिनाय गैया। जोङो बे गथ'फोरखौ इयुनाव जाहाथे साफा मोजां मानसि जानो हायो बेखौ नोजोर लानानै जों दिनै बे फरायसाफोरनो गुदि थाखोनिफ्राय जागायजेननायनिफ्रायनो जोङो फरायसाफोरखौ प्राइभेट स्कुला जेरैबायदि गोसो होनानै फरायसाफोरखौ फोरोङो बेबायदि सिस्टेमाव जों दिनै लांबाय दं आरो बिनिनो फिथाइखौ जों दिनै मोनबाय दं आरो फरायसाफोरनिफ्राय जों मोनबाय दं। दिनै जोंनि फरायसालियाव जों दा नुनो मोन्दों, आं नुनो मोन्दों बा आंनो फोरोंबाय दं, जेन'बा क थाखोनि फरायसुलिफ्रानो दानो सानजाबनायखौ बासिम बेबायदिनो हांखो सेफायनाय, गारां हांखोनि महर, दाजाब दानख' गासैखौबो रोंनो हानाय जादों। आरो बेबायदिनो माखासे गथ'फोर दं दिनै थाखो 3निफ्राय थाखो 5सिम बे फरायसाफ्रा ओरैबायदि जानो हमदों जे आंनो फोरोंनानै आंखौनो जोबोर आं गोग्गानाय बायदि मोन्दों। जेन'बा जिखिनि फरायसाफोर दं आङो बिथांमोनखौ सम ओरैबायदि थाखोनि गेजेरावनो मा खालामो, बादायलायनाय होयो, फरायसाफोरनि गेजेरावनो बादायलायनाय होयो जे नोंसोर जाय देरहायो खोलोम मोनगोन, साबा लागोन, साबानि गेजेराव खोलोम होगोन। बेबायदि आं गोबां बादायलायनाय टेकनिक बाहायनानै गथ'फोरखौ फोरोंदों। दा एल पि स्कुलनि बेलायाव बेनो, जोंहा फोरोंगिरिया सानैल' दं। सानैयाव जोङो सानैनि गेजेराव जोङो क थाखोनिफ्राय जागायनानै थाखो 5सिम जोंहा गासै 6था क्लास जायो। बे 6थानिनो गाहाय फोरोंगिरिया 3 आरो आङो थाखो 3निफ्राय थाखो 5सिम आङो फरायसाफोरखौ फोरोङो। दा बे फोरोंनाय समाव ओरैबायदि खायसेफ्रा प्रब्लेम मोन्दों सासेल' फोरोंगिरि महरै, खिन्थु आङो जेब्ला हाउलिनि दाइटआव जेब्ला आं ट्रेनिं लादोंमोन, बे ट्रेनिं लानाय समाव जोंखौ बिनि माखासे लेक्सारारफ्रा, फोरोंगिरिफ्रा
जोंखौ जायफ्रा डिएलएडनि कर्स होदोंमोन बिथांमोना ओरैबायदि टेकनिक फोरोंदों जे एलपि स्कुलनि सासे फोरोंगिरियानो क थाखोनिफ्राय थाखोबासिम लानो हानाय माखासे माने टेकनिकखौ जोंनो होना दोनदों। दा बै डिएलएडआव मोनबोनाय आंनि माखासे सारमोननिफ्राय सोलोंनानै लानाय बे टेकनिकखौ आं दिनै फरायसाफोरनि गेजेराव बाहायबाय दं। जोंनि नैबे नतुन बेतबारि गुदि फरायसालिया 1953 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो बेनिनो आङो बै जेब्ला बर' असमिया हांखोजों बर' राव फरायजेनो बेनिनो आं गुदि सिगांसिन आंबो फरायसामोन। बेनिखायनो बै समनिफ्राय आङो बे फरायसालिया माबोरै सोलिबोदों बेखौ मोनथिगौ। बेनिखायनो बेयाव जोंनि गाहाय फोरोंगिरिया जोंनिनो गामिनि बिरेन ब्रह्ममोन आरो बे फरायसालिनि साखाथि बाखाथि जोङो बे मानास हाग्रामाजों नांजाबनाय बे फरायसालिया जोंनि बे नतुन बेतबारि गुदि फरायसालिया। बेयाव जोङो फरायनाय समाव ओरैबायदिमोन बे जायगाया हाग्राबारिजों बुंफबनाय, लामा सामा हाब्रु दैब्रु, मोजाङै हान्थिनो हाया, मैदेर दावदेर साखाथि बाखाथि थायोमोन। दासिमहालागैबो मैदेरफ्राथ' फैबाय थायो, अब्लाबो बे फरायसालियाव राफोद रोंलांनाय सुबुंफोर माखासे दङ। बेफोरो जाबाय सोरबा बिदिनो पुलिस अफिसार जालांबाय, सोरबा बे फरायसालियाव फरायनानैनो फोरोंगिरिफोर जालांबाय एमइ स्कुलफोरनिबो, आरो सोरबा राव दानस्लायगिरि दिल्लीसिमहालागैबो दंहैयो। आरो नैबे फरायसालियावनो फरायनानै नैबे बिरेन ब्रह्म आंहा बिबथै जायोमोन, बेनिनो फिसाज्ला गेदेर नैबे जोंस्रां ब्रह्मआबो बे फरायसालियाव फरायदोंमोन। बे फरायसालियाव फोरोंगिरिफ्रा दासान्दि जाय फोरोंगिरिफ्रा फोरोंगासिनो दङ बेखौ जोंहा गाहाय फोरोंगिरि हिसाबै सन्तोष ब्रह्म दङ आरो सासे लोगो राफोद फोरोंगिरि दङ हेमेन ब्रह्म। बिथांमोननि फोरोंनायाव दासान्दि जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना बे फरायसालियाव फोरोंनायाव फारसेनिफ्राय जिखिनि गावसोरनो डिएलएडआव हयथ'बा बे टेटआव फोरोंनाय बायदि आइडियाफोरखौ बिथांमोना फोरोंफैयो आरो बे बोसोराव जिखिनि फालिथाय दङ बेफोर फालिथायफोरखौबो बिथांमोना गामिनि गारजेन आरो आफादगिरि बे एसएमसिनि आफादगिरि बेफोरखौ लानानै बिथांमोना मोजाङै फालिलाङो, खुंफुंलाङो। बादायलायनाय, मोसानाय जिखिनि आयदाफोर हाबाफारियाव फैयो बेफोरखौ फालिगासिनो दङ आरो बेखौ गावसोर गोजा फालियाखै, जोंनि एसएमसिनि सोद्रोमाफोरखौ लानानैनो आरो गारजेनफोरखौ लानानैनो बिथांमोना बे हाबाफारिखौ फालिबोगासिनो दङ। जोंहा बेयाव गोजोननाय दङ आरो गथ'फोरखौ फोरोंनायावबो रोंनाय रोङिफोरखौ बिदिनो उदिस लानानै सोरबा गथ' सासेया रोंबाङाखै होनब्लाबो बिमा बिफानोबो एसे खोन्थाहरो, एसे नोजोर होनानै मोनाबिलिफ्राव बा फुंबिलिफ्राव फरायना फराया बेफोरखौ एसे फरायहोनो थाखाय बिथोन होहरो। बेबायदि राफोदै दानि फोरोंगिरिफ्रा जोंनिया बे सन्तोष ब्रह्म आरो हेमेन ब्रह्म बिथांमोना फोरोंगासिनो दङ। खायसे फरायसालिफोरनि फोरोंगिरिफ्रा जों नुनो मोनदों बा बुंनायबो खोनादों, जेन'बा जोंनि जिखिनि गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनाय फरायसाफोरनि गारजेन बिथांमोनखौ फरायसानि फारसे बा फरायसालिनि फारसे बिथांमोना मा होनो सांग्रांथि गैया, गारजेनफोरखौ बिदि बुङो आरो। बेबायदि बुंनानै बिथांमोना खायसे फरायसाफोरखौ रोङैया रोङैनो थाथों, सोरबा रोंनाया रोंलांथों, बेबायदि खायफा फोरोंगिरिफ्रा सानो आरो। खिन्थु जोङो बे फरायसाफोरखौ सांग्रांथि गैयै गारजेननि बे फरायसाफोरखौ जिहेथु बिसोर इयुन जोलैसो नालाय बिसोरखौ जोङो बेबायदि गारसोना दोनबा बिनि भबिसतआ मा जागोन जों बेखौबो एसे साननांगौ आरो।
फोरोंगिरिफ्रा जायखिजाया न'खरनि बा सांग्रांथि गैयै न'खरनि गारजेनफोरनि जिखिनि फरायसाफोर फैयो बिथांमोनखौ गावनि आंगोनि असे फिसा बायदि जोङो जिहेतु बे फरायसालिनि जों साफा साफा फोरोंगिरि माने बिफा महरै जोङो फरायसाफोरखौ अननो रोंनांगोन, बिथांमोनखौ बुजायनो रोंनांगोन। न'खरनि बायदि जों खालामनानै फोरोङोब्ला आं आसा खालामदों बे फरायसाफ्राबो मा जागोन इयुनाव साफा साफा जोंनि सुबुं सम्पद हिसाबै बिथांमोनाबो थांनानै थानो हागोन, गसंथानो हागोन आरो। प्राइभेट स्कुलाव हरनाय बायदि जोङो दा जोंनि गथ'फोरनि माबाखौ जों हमनो हादों आरो गासै नांगौ बायदि फोरोंनाय फुंनि 8टानिफ्रायनो रानिं आरो 2टासिम क्लास खालामनाय 1टासिम क्लास खालामनायखौ जोङो नुबाय दं आरो। ओमफ्राय जों गासिबो गार्जेनफ्रा मोजां मोनो बेबायदि फोरोंनायनि गेजेरजों आरो गथ' गथायफ्रा दिनै जिखिनि फुंनि रिहार्सेल खालामनांगौ गावसिनि गासै ब्यामफोरखौबो बिसोरो नांगौ बायदि सारमोननि मोजाङै मोजां दैदेनलांनायाव हाबाय दं आरो जोंनि गासै गार्जेनफ्रा बे जायखौ हास्थायदों प्राइभेट स्कुल बायदि होननानै जोङो हास्थायदों आरो बेखौनो जों मोन्दों आरो दा जोंनि दिनै 763 नतुन बेटबारि फरेस्टगुदि फरायसालिनि गथ'फ्रा दिनै प्राइभेट स्कुलनि गथ'फोर बायदि जों दावगालांबाय दं आरो सारमोनाबो जिखिनि क्लास खालामनांगौ नांगौ बायदि जोंनि गार्जेनफोरनि नांगौ बायदिखौ आङो बेखौनो आसा खालामो जे गुबुन फरायसालिनि फोरोंगिरिफ्राबो फोरोंगिरिजों लोगोसे बे गामिनि माखासे गार्जेनफोरखौ लानानै फरायसालिनि फरायसाफोरनि फरायनाय फारसे नोजोर बोयोबा बै फरायसालिनि फरायसाफ्राबो आंनि फरायसालिनि बायदि जागोनखौ आं मिजिंथिदों जे आङो बे फरायसालियाव फैजेननायनिफ्रायनो माखासे बे गामिनि गार्जेनफोरखौ लानानै जोङो गोबां मिथिं खुङो आरो बेबायदिनो जोंनि फरायसालियाव माखासे फालिनां हाबाफारि थाखायो जेरै जाय 17 जानुवारि शिल्पी दिबस बेखौ जोङो गाजा गोमजायै खुङो 26 जानुवारि सुबुंखान्थि सान बे समावबो जोङो गासै गार्जेनफोरखौ लेंनानै जोंनि फरायसाफ्रा मा रोंदों मा रोङाखै बायदि बायदि जोङो हाबाफारि लानानै जेरै मोसानाय बायदिसिना जगा बायदिसिना ब्याम बेफोरखौ जों गार्जेनफोरनि सिगाङाव दिन्थिफुङो। बेनि अनगायैबो जोङो माखासे जेरै फालिनां आयदा जेरै 20 जुन कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि राभा सान बेखौबो जोङो फालियो। ओमफ्राय बिनि अनगायै जेरै 15 आगस्ट उदांस्रि सान बेबायदिनो फोरोंगिरि सान 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान 14 नभेम्बर गथ'सा सान बेफोरबायदि हाबाफारियाव जों गासै गथ'फोरनि बिगोमाफोरखौ लेंनानै बे जोंनि गेलेग्रा बा बे जोंनि फरायसालिनि लांगोना मोखाङावनो जोङो माखासे मानि समायना रमायना जोङो बेफोरबायदि हाबाफारि लानानै जोङो दिन्थिफुङो आरो बेबायदि दिन्थिफुंनायनि थाखायनो जानो हागौ बे गामिनि गार्जेनफ्रा जोंजों एकदम एंगार हायै सोमोन्दो दिनै लाखिबाय दं। जोंहा नैबे दुखु गोनां बाथ्रादि जोंनि बे फरायसालिया जोङो गामियानो रां माइ बुथुमनानै खांलायनानै लुदोंमोन बेखौ 1980 मायथाइयावनो लुनाय जादोंमोन। नैबे सर्बशिक्षानि गंसे न'आ बे जायगा थोआ आरो बे गोजामसिन जाय फरायसालि दङमोन बे फरायसालिया 1980आवनो लुजादोंमोन नालाय बे दा दंफांफ्राबो सेवजोब्बाय इथाफ्राबो एसे गुगानो हमबाय आरो बे गाहायनि प्लास्टार माबाफ्राबो मोजां नंलिया बेनिखायनो बेखौ सरकारा नायफिनाब्लाथ' जोङो बेबायदिनो खांफिनलायनानैबो लुफिननांगोन आरो फारसेथिं बे फरायसालिया 4th सेमटार बेयाव लेफ्ट राइट मोननै पट आजावो बेनिखायनो बे फरायसालिखौ मोजाङै सरकारा नायबिजिरोब्ला जोंहा जोबोद
सुबिदा जागौमोन। बिदिब्ला जोङो मिथिनानै मोनबाय बे फरायसालियाव फोरोंगिरिफ्रा गथ'फोरखौ माबायदि फोरोंदों आरो गारजेनफ्रा फोरोंगिरिखौ माबायदि मदद होदों। निस्सय जुदि जों बयबो बेफोरबायदिनो जोंनि गथ'खौ मोजां खालामनो नाजायोब्ला, फोरोंगिरि गारजेननि गेजेराव मोजां सोमोन्दो थायोब्ला, जोंनि मोनफ्रोमबो गामिनि गुदि फरायसालियाव फरायनाय गथ'फोरनोबो गोग्गो सोलोंथाइ होनो हागोन। दिनै बेखिनियानो। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्टआव बुंहरदो आरो माबा मोनसे नोंथांमोना आंनो एडभाइस होनो गोसो दङब्ला बेखौबो होनो हागोन। एसेनोसै, खुलुमबाय।